जोंनि बिहामजोफ्रा बेखौ लुनांगौआव टाउन थानानै बेरायनानै बावजोबलांबाय। खखाबो सालायदों माथो। खुलुमबाय रायजोफोर, दायो आङो दंफैयो बिजनीनि बरलागाव थिंफाख्रि फोथाराव। दा बेवहाय 65थि बर' साहित्य सभा दिनैनिफ्राय जागायबाय। नोंथांमोननो नैबे बर' साहित्य सभायावहाय मा डिक्लेरेसन खालामनाय जादों बेफोरखौ फारसेनिफ्रायनो आङो दिन्थिलांनो आखायाव लाबाय। नोंथांमोना नायलांबाय थादों। ओरैबायदि मोजां समायना रमायना साजायदों। नैबे जाहैबाय मिटिं हलनि गेट। ओरै मा दंबावो बेफोरखौहाय एसे देखायलाबायनि नोंथांमोननोहाय मा डिक्लेरेसनफोर बानायदों। सान्दुङाबो ओरैबायदि थिं आरो दा आङो नोंथांमोननो दिन्थिनो आवगायजेनबाय। नोंथांमोना नायलांबाय थादो। आदसा ओरैहाय एक्जिबिसन दङ, बेजों हाबनांगौ जाहैबाय। नायहैनि मा बानायनाय जादों। आखायाव लादों। गिबियावनो गोबाङा सोरबा मोनथिदों जानांगौ आं माबायदि ओरै हाबलांनांगौ नै नायनांगौला। आंबो सासे बर' मिडियाम फरायनानै फैनाय दिनैबो बेसेबां आलासिफोर दं बर' दा आंबो हाबबोबाय रायजोफोर नोंथांमोना नायलांबायल' थादो। बेयाव गिदिंनानैसो हलाव हाबहैनायसै आं। बेयाव गिदिंग्रोजोबगोन। मा डिक्लेरेसनफोर बानायदों, समायना रमायना माबायदि साजायदों, बैफोरखौ बर'नि मा देखायदों, नैबेफोरखौहाय नोंथांमोननो दिन्थिजोबग्रोनि। गेटना बेनो जाहैबाय। दखान सखान दंजोबोगोनलै। दखान ओरैबो दखान। अमा हांनायबो मोनजागोन नामा? दखान गोजाने ओरैहाय साफा। बे दखान गोजा। दखानानो बांसिन बेजों फुरि सुरिनो नै साफा दखान। गिदिंनाय मानि दखानल' नुबाय आं ओरैहाय। जानाय लोंनायनो ओरैहाय गोरलैफोरनि गेलेग्रा बायदि दङ। बिबार मा मोनगोन आरोखि। नायदो बिबार, गोरलैफोरनि गेलेग्रा। बिबार बायनो गोसो दङब्ला बिबाराबो मोनगोन नै। हाब बेखौ बरिया साजायदों माथो बेखौ। सान्द्रि संग्राय जेखाइ खबाइ खादा दनबो होनो नामा बिदिखौ। वेलकाम। ओरैबायदि मोजां साजायदों बे गेटखौ नायदो। ड्रेस बानायनो थिग। साद्रि गुफुरबाय। बरिया साजायदों। आंबो हाबलायनाङि एक्जिबिसन मा दङ नायनानै फैनि एसे। बोरैनिफ्राय सुरु खालामजेननांगौ। माब्रै दंफांनि बरिया बानायनाय नै। सिफुङा फानो नामा? Sudah makan kak?
बायोब्ला मोनलांगोन नै 100 होनदों नामा जौसेयाव 100 800 800 लांफैनो हागोन बड' साहित्य सभा 65 बड' साहित्य सभा बेयावहाय बिजिनि बरलागावआवहाय दा मोनसेयावहाय 800 थाखा लानाय जागोन दा बयबो फैनानै लांफैनो हागोन आरो एग्जिबिशन सिङाव ने एग्जिबिशन सिङाव रोंगौना रोङा जाखो दामोलाय दामनो रोङालै फोरोंदों मैदेर गान्दा बेबायदि बानायना दोनदों नै ओरैहाय itu কি হব তো ডিসকভারি কি আছে জঙ্গলত কি আছে সব দেখা পাব बेयाव मा बेखौ दा साजायगासिनो ना दोनफैदों ना खावै ना मासैलाय सिंगिबो दं फुख्रि नाखौ नुखानो बेयाव मेथाइ खननाय मुसुरनाय जानो हागौ स्टेज बानायदों माखासेयाथ' दखानानो बांसिन ओरैहाय आं बारा गिदिंनाय जायाखै बेजों साफा दखान ओरैबो नै बिसोर बर' हारिजों सोमोन्दो थानाय हरै न' दं माने माइ दुब्लि बायदि बायदि आबाद खेथि मावनायनि बेयाव दिन्थिनाय जादों आरो दाबो रेडि जाजोबाखै नामा बेयाव मा नमुना देखायना जों ना फुख्रि बिलोआव ना बोनलायनायनि नामा बेलाय मा देखायनाय जादोंमोनलाय मा देखायनाय जादों माबा ना सारनाय ना हमनाय ना गुरनाय बिदिनि बे दैमा जाहैबाय ने औ बे दैमा जाहैबाय बान्दोबो दं फैदो नायफैदो नायहैनायनि एसे गामि दोननाय खखाबो सालायदों माथो खखाबो सालायदों नांदोंसि नाया नांदोंसि अखाबो सालायदों नै गोदो जोंनि बर'आ बेफोरबायदि ना हमनानै जायोमोन जाहैबाय दासिमबो जायो जोंनि बर'फ्रा बेबायदिनो ना हमो बेखौ एसे देखायनि गोदो जोंनि बर' न'खरफ्रा नैबेबायदि थुरि जिगाबावनो उन्दुयोमोन जोंबो उन्दुबोनो मोन्दों मोननै रुम लाइफआवनो ओमफ्राय बाथौ जाहैबाय माइ बाख्रि आरो बेलागुर सावनायनि जागोन बियो बेयाव मा देखायनाय जादों बेखौ एसे हाबना नायनो आच्छा फुजासो जादों नामा मा जादों आयं बेयाव मा जादों बेयाव बर'नि न'खर खिन्थादों एसे खोन्थाना हरदो माब्रै नायदो बैयाव मा दङ हाग्रा दङ बेखौ बे बर'नि सिगाङाव जाबायदि माबा जाबोयोमोन बर'फ्रा बेखौ खिन्थानाय जादों आरो खिन्थाग्रा दंखायो सोर बबे जायगायाव सोर खिन्थागोन बेयो एसे मानसि दङ सोंहैनो हागोन मा जिनिसखौ नायनानै आयं बर'नि फुल लुनाय बेखौनो दायो फिसाफोरखौ बेखौ फिसिनो फेदेरबोबाय जोङो आयंफोर ना जोंहा बर'नि नेरसोनखौ रावबो लानो हाला आयंमोन बेनि थाखायनो जों दा सोरजिफिनबाय गोदोनि दिनाव इन्दि जिखौ दानानै गानबोबाय फिसाफोरखौबो फेदेरबोबाय लेखा फोरोंबाय साख्रि मोनबाय आरो बे खुनखौबो जोङो जिखौ सोङोबो बेखौनो आयं दायोबो बेजोंनो जि दानानै जोमबोयोमोन गोदो ना जोमबोयोमोन गोदो बेनो नेरसोना आयं बेबायदि दायो गासिबो बावजोबलांबाय थारफोरखौ जों देखायफिननो आखायाव लादों आयं जा आवा एसे सिथाबदो
बावनो नाङा आयंमोन आफाफोर माने बर'खौ जारिमिनखौ जाखांहोनो थाखाय नेरसोनखौ लाखिनो थाखाय बर' हारिया जोंनि हारिखौ मालाय हारियासो सेनो नागिरनाय जाथायाव बेखायनो जों बेखौ देखायफिनबाय आयंफोर जोंनि बिहामजोफ्रा बेखौ लुनांगौआव टाउन थानानै बेरायनानै बावजोबलांबाय आयंमोन बेनिखायनो जों बेखौ मावथों रोंथों होननानै जों खालामदों आरो दा दानि गोदान जेनेरेसननि मानसिफ्राबो सोलोंथों बेफोरखौ सोलोंनो गोहो जानांगोन रोंनांगोन आयंमोन जोंनि हारिजों फैफानायखाय जों बेखौ लाखिबाय थानांगौ ने लाखिनांगौ जोंनि हारिया बर'नि नेरसोना बेनो देरसिन आयं इन्दि आरो बे खुन बिफां दा खानोसै बेखौ आयं खुन बिफांखौ औ गावनोसै थुब्ला गावो औ जि दानानैहाय देखायदों नै मा जि बियो इन्दि फास्रा दिनै नैबे साहित्य सभायाव बेबायदि नमुना देखायबाय बेखौहाय मानि थाखाय देखायनाय जादों एसे फोरमायना हरदो जोंहा मोनसे बर' न'खराव इसानसालि फसंनांगौ नालाय बेखायनो जों दा बेखौ दिन्थिनाय जादों आरो दानाय जादों इन्दि जिखौ दानि गोदान जेनेरेसननि मानसिफ्रा गोबाङानो रोंलिया बिदिखौ दानो बै बिथांजोनिसिम मा खावलायनो सानो बिथांमोना सोलोंनांगौ ना सोलोंनाङा आंनि मथेबाथ' बयबो सोलोंनांगौ उननि जेनेरेसनाव बिदिनो दानाय लुनायखौबो सोलोंनांगौ संनाय खावनाय आखल गियान गासिबो फरायनायजों लोगोसे गासिखौबो रोंनांगौ आरो आखल गियानखौ दानानै लानांगौ आरो बेखिनियानोसै दानि मानसिफ्राखौथ' बांसिन बायनानैसो गाननाय नुयो मा बुंगोन आंनिबाथ' जोंनि बर'नि हारिमुआव दानानै गाननायानो मोजां आरो बायनानै गानबा आरो बुरजाबो नांगौ थाखा फैसायाबो आरो नोङो गांसे बायबा नोङो गांब्रैनि मोनो दानानै गानबा बिदि आरो बेयाव न'खौनो लुथारबाय आरो गिदिर लुनानैहाय देखायथारबाय बेबायदि थोरि जिगाबनि न'आवहाय जोंबो उन्दुनानै देरबोबाय दाथ' थिं गोजासो नुसै नालाय दा बेखौनो दिन्थिफिनदों आरो जोंनि बर'फ्रा बेफोरबायदि न'आव थानानै रायजो जाबोदोंमोन नैबेफोरखौहाय दा बेवहाय गोसोखांथि हिसाबैहाय दिन्थिनाय जादों आरो ओमफ्राय बर'नि दामग्रा आगजु दानाय लुनाय नैबेफोरखौबो बेवहाय दिन्थिफानाय जादों आरो न'खौनो लुथारबाय गिदिरानो आरो थाग्रायानो बियो ओमफ्राय मा दंबावो बेखौहाय नोंथांमोननो दिन्थिबावगोन बे बर'नि धोरोमारि जाहैबाय धोरोम सिबिनाय दिन्थिजोबनाय जादों हांसोबो दोनलायनाय बे फुख्रि जाहैबाय बियो गय बागान थालिर बागान जोंनि बर' न'खरावथ' बिदि थाजोबखायो नालाय नार्सारि खिथासा ओरैलाय दखान गोजासो खोमा बांसिनानो ओमफ्राय सिङाव हाबलांनायसै स्टुडेन्टफोर गोजा बारस'नो लामाखौ मोनलाया आं बारस'ग्रोनि र' सिङाव हाबलांसै दायो ओरैबायदि बरिया साजायदों नै बेगजोंबो बरिया साजायनाया ओरैबायदि जोंब्लाव माब्लाव रायजोफोर नोंथांमोनाबो फैदो दा बे भिडिअखौ नायनानै 11 थारिखसिम जागोन ओइ मोजां नुदोंला नायहैनायसां बरिया
ओंखायनो जों लासैनो जोंनि रायज्लायनायखौ जोंनि बर'नि माथायाव बेलेगजोंबो रायज्लायनो नाजानांगौ लाइभ होगासिनो आरो बे थामथि खोन्दोआ